জায়গা আছে ইয়াতে অসমত জাগাই নাই বড়োর এত জায়গা দিছে ই কি নাম যে আমার যে অসম নীতি খাইছে এই সরকার কি নাম আছে আমাক আইন লাগে আইন খেল লাগে আমাক চলব লাগে এখন গুন্ডা বড় গুন্ডা মানে বিটিসি হরপरा এনে साफ्रोमबो सांबादिक बिथांमोननिसिम बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखरखौ बावहरग्रोबाय। थांनाय 24 मे 2022 खालार खालि सालबारियाव सासे कम्पिउटार फोरोंगिरिखौ बुनायखौ लानानै मेडियायाव जा मोनसे भाइराल जागासिनो दङ। सासे एसामिस थामहिनबा हारसा बुरै सासेया दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिखौनो खोब गाज्रि रावै सोंखारिनाय दिनै बे सोंखारिनाया भाइराल जागासिनो दङ। बेखौ लानानै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमबो रायजो बिथांमोननिसिम जोङो क्लियारिफिकेशनखौ होनो नागिरदों। बाथ्राया ओरैसो जादोंमोन नैबे 24 खालार खालि सालबारि बाजाराव जा हाथाय जादोंमोन नैबे हाथाय खालि मोनसे घटना जादों। जाय घटनाया सासे कम्पिउटार टिचारा मोनसे इन्स्टिट्यूट सालायो माइक्रो कम्पिउटार ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सालबारियाव आरो बेवहाय फोरोंगिरि सासेया बेवहाय मोनसे गाज्रि खामानि मावगासिनो दङ। बेखौ कमप्लेन होगासिनो दंमोन। माने जेब्लानाखि क्लास जायो नैबे क्लास जानाय समाव बे हौवासा जायनि मुङा ज्योतिष दास बे ज्योतिष दास बिथाङा जेब्लानाखि क्लास जायो क्लास जानाय समाव बेवहाय हिन्जावसा गथ'फोरजों जजाबनाय भिडिअ सेटिं खालामनाय आरो बेबायदिनो दिनै गावनि फरायसाफोरजों माखासे जायफोर खामानिखौ मावथावा बे खामानिफोरखौ मावबाय थानाय हयथ' माखासे रायजोफोरनि नोजोराव गोलैदोंमोन आरो बेखौनो कमप्लेन होबाय थादोंमोन। थिग बै 24 तारिख खालि बाजारनि सानैसो सुबुंफोरा जोंनि सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव लाना फैनानै दे नोंदि नैबे गावनि फरायसाफोरजों भिडिअ सेटिं खालामनाय बार बार फन खालामहरनाय आरो मालाबा फनखौ ब्लक खालामना दोनोब्लाबो गुबुन नाम्बारजों दिनै फन खालामहरफिननाय दा बेखौ लानानै जेब्ला एबसु अफिसाव लाबोनानै सोंफैयो आरो नैबे सोंनायाव मोजाङै खोन्थायैयाव बे बाजारनिनो माखासे रायजोफोरा बिथांखौ फिजिकेलि पानिशमेन्ट होदो होननानै जोङो मिथिदों। दा बेखौनो लानानै भुल बुजिनानै बिसानि न'खरनि आरो बिनि बिफा फैनानै एबसु अफिसाव सावरायफैबाय आरो बिथांमोना सानबाय मा नैबे खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि मावथि बिथांमोना मावदो होननानै। दा जायनि थाखाय ओरैनो मोजाङै मिथियालाबासिनो थानायाव एजाहार होनाय जादोंमोन। एफआइआर बासिनो थानायाव एजाहार होनाय जादोंमोन एफआइआर होनाय जादोंमोन आरो बिनि उनाव सावरायलायनायनि गेजेरजों उनाव थिग जाहैबाय नैबे घटनाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मावनाय जायाखै। मानोना नैबे फोरोंगिरिखौ बा कम्पिउटार टिचारखौ बुनाय खामानियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोब्बा गैयामोन। दा बे बाथ्राखौ मिथिफिननायनि उनाव केसखौ उइथड्र खालामनाय जादों। दा बेखौनो लानानै नैबे कम्पिउटार टिचार जाय ज्योतिष दास बेनि गामियाव मोनसे हुलुस थुलुस परिबेस जाबाय। माखासे सांबादिक बिथांमोना सोरनियावबा सोंबाय घटनाखौ लानानै। दा बेवहायनो सानैसो मानसिफोरनि इन्स्टिगेसनाव जों मिथिनायाव नैबे सासे हारसा बुरैखौ सोरबाया फोरोंनानै खोथाखौ बुंहोबाय। दा बेवहायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ खोब गाज्रि रावै सोंखारिनाय आरो बेनि अनगायैबो हारिखौनो जोंनि हारिखौनो दिनै गाज्रि रावजों सोंखारिनाय नैबे बाथ्राया बेरखांदों आरो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो तदन्त खालामगासिनो दङ। बे खामानिया सोरनि इन्स्टिगेसनाव जादों बेखौ जोङो तदन्त खालामगासिनो दङ आरो तदन्त खालामखांनायनि उनाव जुदि मोनोबा जोङो बेखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आयेन भाबै जोङो ल'नि हेफाजाब लानानै जोङो उननि समाव जोङो खामानिखौ मावगोन। दा बेनि थाखायनो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो क्लियारिफिकेशनखौ होदो। मानोना नैबे सिङाव घटनाया मारमोन बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखैमोन। जायनि थाखाय दिनै जोंनि गेजेराव भुल बुजिया जादोंमोन। दा ओंखायनो दिनै जोङो तदन्त खालामगासिनो दङ।
जायफोर सुबुंफोरा नैबे बुरैनो माखासे बाथ्राफोरखौ लगायना होनानै गाज्रि राव बाहायहोदोंमोन बा गाज्रि सोंखारिदोंमोन जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो बर' हारिनि बागैनो दिनै जिबायदि बाथ्रा बुंबाय बियो जोंनि थाखाय खोब माने सोमोनांथाव जादों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रों रावजों बेखौ जोङो सोंखारिदों